Hello लोगोफोर दिनै आं इन्ट्र'डक्सन होनो होनो सानदों दिनैनि भिडिअ'आ माने जोङो बोसोरारि जथुम्मा बिजनि बरलागाव थांनायाव जों दिनै बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जों दिनै बेरायफैदों नायफैदों मानसिफोरा जोबोद बुरजा आरो मोजांना खबरा नोंथांमोना नायदो एग्जिबिशनाव मानसिफ्रा बेसे बुरजा जों बे एग्जिबिशन सिङाव थांनानै नोंथांमोननो मा मा खोन्थाहैनो हायो मा मा खोन्थाहैनो हाया नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों नायलांदो बे जोबथाया लोगोफोर नायदो मानसिफ्रा सिफुरा एग्जिबिशनाव 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद बिहिरा दसे नेथ'नांसिगोन ना जों नुबायना लोगोफोर बिराद बिहिर जोङो दा दसे नेथ'नांसिगोन एग्जिबिशननि थाखाय जोङो टिकेट लानो नागिरदोंमोन दा नै दसे नेथ'नांसिगोन जोङो ओरैबायदि मानसि बिहिर जाबाय बोरो आंनालाय ए tiket लोगोफोर हाबबोबाय जोङो मारै जाखो हो थिगैनो बे सासे लोगो सिनायमोन नालाय खिथानो होनदोंमोन औ ओमफ्राय दा खोन्थायासै जाबायना एसे लोगोफोरजों मोजां बेरायनोसै नोंथांमोनहाबो नायदो दा नोंथांमोननो खोन्थानो हायो बेखौ खोन्थानोसै ना मा होनो सारले ओरै नाहरलाय देन्जार नुयोथ' सिकिउरिटि गार्डआ बे जेट प्लास बिदिबा नै लोगोफोर चाइनानि बेगा नै लोगोफोर आं नैबेबायदि थुलुंगा मुनाया आंनि मेगनखौ आरो आंनि गोसोखौ बोनो हायो ओमफ्राय आं दा नैबे जुदि नैबेबायदि जोंनि आर'नाइनि दख'नानि जायोमोनबा लाबायमोन फुरा दा चाइनानिसो जाहैबाय बोरै लाबावनो लाबाय माखौ बायनांगौ जाखो लादो बुन्दु माखौ लायोला गोदोसो नैबे अट'खौ जा मोजां मोनोमोन दे नायब्रा नाय आयौ नुदों देन्जार नुयोथ' आयौ वाय जादों दे जादु देखायसिगोन बिथाङा दा आं दा जादु देखायसिगोन ओइ गोलैबाय सोनाया दा लोगोफोर नोंथांमोना नुखाबायना ओरै फैथ'दो एसे रायज्लायदो नोंबो नैबे जोंनि बिजनिनि 52थि रजिबाथि आं उल्थां बुंगासिनो दै 62थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैनानै जों जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय जों दा एग्जिबिशनाव हाबबाय मा मा बेसाद मुवा दं दानलु दानला सुनायाव मोजां जागोन ना बे माबायदि जागोन बेलाय सोर बेलाय बबे साइडजों दं बे जानोसै ओमफ्राय दा मासिबां बिहिर फुरा only for ladies नेक्स्ट जानोसै उन्दुनायाव गानजायो नुवाना रावबो उन्दुनायाव नुवा गानना नुजायो बयसफ्राबो गानजायो जन'गानो गाननो नागिरदों नै
ama दखानदारफ्रालाय मा सिख्लाफोरनिल' ड्रेस गानफैयोलाय आयौ बायदोबो सोरबा नांगौबा बैखौ बायनांगौ जायो माबा मोनबाय नै सोरबा जानोबा लांफैनो हागोन आरोना नै दंखायो बावनो मा नांगौ जाखो आयौ माथो फुख्रिनि नाजोब लागाय ओइ मा ना बे हांसोआ लोमजाबायसो नो बेमार गोनां हांसो आरोना बे नै गय बागाना नै बानजिनाय गय बागाना मैयासो गायफैदों बिथाङा मोजां जाहांबायबो ओरैथिं खेराइ बर'नि नेमखान्थि थांगोन जोङो दा माबा बुंगोन माखासेया आङो जेबो बुंथ'वा दा एसे उनाव बुंगोन मा नाम मोनदों थामसो बर' न'खर आयौ मा दंथाय माबा दं आरो प्रब्लेम माइहु जोङो एन्ट्रि खालामबाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो नै दाबो बिराद बुरजा मानसिखा नै देखायदो ओरै बा नोगोद बिहिर फैसा लायदों ना हाबासो जादों नामा हाबासो जादोंना खेराइ जादों खेराइ मोसागासिनो दं नुबायना नोंथांमोनहा नैबे जोंनि बर'नि न'खराव नै ओइखौ नटिस खालामदोंना अमा बेदर गोरान आरो ना गोरान दाउफोरदो एसे जाय थौदो खनसे गिदिंदो नामा जोंहाबो मुफुर फुख्रिखौबा माबानिसो नामा मुफुर माबा थारायनिसो माथो बर' गामि बेलागुर माबासो नामा बेलाय बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बेलागुरा नै लोगोफोर जों एबार फैबाय बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायाव नै बाहाय फैबाय जों एबार दालाय दोरोङारि बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बर'नि हाथासुनि हाबा जों दा एबार बाहाय नायसिगोन लोगोफोर नै बिजनि सोलोंसालिमा दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनिनि आरो लोगोफोर दा नैबाव जा बर'नि हाबानि हाथासुनि जा दिन्थिफुंदों बेयो गासिबो बिजनि कलेजनि जोंनि लोगोफोरजोब दा नोंथांमोननो जों नायहैसै एबारथ' लेट्स गो हाब बिहिरथारलै र'नो र' हाबलांदो दे नै माथो औ मोजां ना खबरा जोंहा गासैबो बिजनि सोलोंसालिमानिनो आब'मोन आदामोन लोगोफोर मोजां ना खबरा मोजां ना मा दिन्थिफुंनाय दिन्थिदों नोंसोरलाय
बर'नि हाथासुनि हाबा रा खिन्थु आं माने एसे गाज्रि खबरा औ मानो होनना बुङोबा आं लाजिदों आरो मानो माने बेबायदियाव माने बाहागो लानानै एसे लाजिनाय मोनदों आरो मानो लाजिनो नाङा बुरिया जादों जानायाथ' जादों खिन्थु एसे लाजिनाय मोनदों आरो आङो हिनजाव गोदाना अबेनि हिनजाव गोदाना सुबायजारनि हौवा गोदानालाय हिनजाव गोदाना पानबारिनि ए मोजां दे गावा मोनासैना माने हिनजाव गोदानखौ बे गोसोथोयोमोन खोनाबाय जाहाथे ओरैबायदि जादों बेयाव दा बे फैनांबाय जाहाथे बेयो माने जे फुजारि हो हिनजाव गोदाना आंसो हाबा लादों बिदि नङा ओरै नायनो हागोन बेयो जाहैबाय बर'नि दोरोङारि हाबा नङा होमबा औ बेयाव जोङो दायो हाथासुनि हाबायाथ' बेबायदि बर'नि अनला ओंख्रि अनला गुफुर नङाबा हाबा जाया नालाय औ बेयाव ओंखाम दोननाय जायो आरो माने बेयो जाहैबाय हाथाजोला हाथाजोलायाव जोङो ओंखामखौ दोननाय जायो आरो ओंख्रिखौ माबाखौ अनला गुफुरखौ दोननाय जायो हाथाजोआव बे अनलायाव खुनु फानलु हालदै मस्ला बेफोरबायदिनो बेबहार खालामनाय जायो आरो माने ओमफ्राय माने बे हाथासुनिखौ बेखौ गामलाफ्राव दोनबाथ' जायाना हाथासुनि हाबा जाया बेयाव खालि बेखौ नांथारगौ ना बेखौ नांथारगौ बे हाथाजोला बे हाथाजो ओमफ्राय बेखौ गाम्बारि खामफ्लायाव फज'ना दोननाय जायो आरो गाम्बारि खामफ्लायाबो ओरैबायदि जानांगोन गाजोल दै बेबायदि जानांगोन आरो गाजोल दै आथिङाबो एखेबारे दानख'नाय बेबायदि जानांगोन गाजोल दै जोबोद मोजां जादों साजायनायफ्राबो एकदम गोदोनि माबाखौ दिन्थिथारदों आरो बेखौ गासा जोला होनो ओमफ्राय बैखौ गासा जो होनो आरो ओमफ्राय बै सिगाङाव मोननै लाइजौ दंना बे लाइजौआव जाहैबाय मेथर आरो हौवा गोदान आरो मेथर बिसोर सानैजों बेयाव जागोन आरो माने मेथर होनो दानि जुगाव बांसिनानो ओमफ्राय बेखौ मेथरखौ गोदोनि समाव बुङोमोन लाफा सेला होनना बुङोमोन मेट्र लोगोसेनो मेट्र लाफा सेला होनना बुङो नामा मेट्र मोजां मोनबाय दा साले दा नोंसिनि बे चाइना लुनाया औ दानि बे जों गामागा थिलफार टेन हाउस बक्स बे पार्टि दामनानै हाबा जानाया बे जाहैबाय बर'नि मोनसे दोरोङारि हाबा नङा बियो गोदोहाय आबौमोना जेब्ला हाथासुनि हाबा जायो अब्लाहाय जोंनि आबौमोना बेबायदि थालिरनि साइनासालि लुनानै हाबा जायोमोन आरो दाथ' बुंनो थाङोब्ला जोंनि माबाखौनो रावबो बिदि हाबाखौनो लानायखौनो नुलाना ओंखायनो जों दानि गोदान जेनेरेसन बर' माबाफ्रा मिथिलाना उन्दैफ्रा ओंखायनोथ' दा आंबोथ' जेबो थाल लानां गैया जोबोद मोजां जादों माथो बरिया हिसाबै जोङो बेनि थाखायनो गोदोनिखौ बोखांफिननानै दानि इयुन जेनेरेसनफोरखौ फोरोंलांनाय बे खोथाखौ लानानै जोङो बेबायदि दिन्थिफुंनाय जादों आरो माने मोजां गोजोननाय थाबाय दे औ ओरै हौवा गोदान हिनजाव गोदाना माथो मोजांथ' आयु मा नाम हिनजाव गोदाननि नामालाय हा ए हौवा गोदान नालाय मोजां मोनदोंना हाबा जानानै मोजां ना बरिया नै हिनजाव गोदान हौवा गोदाना बेनो बरिया जोंहा गासैखौबो बुंनो थाङोब्ला सोरो सोंदो नों सोंदो आदै आयौ जालांसैलै अनला बे अमा बेदर अनला गुफुरा देखायना हो नै रं होआखै थारमाने बेवहाय अनलि दाउजों ओंखाम दङ ओंखाम बे जाहैबाय ओंखाम मोजां बरिया बे अमा बेदरखौ जोबोद मोजां दिन्थिफुंदों जोंनि बिजनि फरायसालिमानि लोगोफोर आदामोन आब'मोना जोबोद मोजां मोनदों हाथासुनि हाबाखौथ' आंथ' नुफेरबावाखैसो लोगोफोर नाथाय दिनै बेयाव फैनानै नुफैबायना मोजां मोनदोंना मोजां मोनदों जाहाथे जोंनि बिदि बर'नि दोरोङारिखौ दिन्थिफुंबाय थायोब्ला बेफोरबायदि जोंनि खान्थिफोरा गोथाङै थायो मोजां बिदिनो दिन्थिफुंनांगौ ओमफ्राय सालाय मोजां ना खबरफ्रा खबरा मोजां बरिया बिथांमोनानो दिन्थिफुंदों औ नै आदामोनहाबो खाम सेरजा मोजां ना आदा मोजां बरिया दे आदा मोजां ना दे नै जाबख्रिं
मानि मा ओरै बेहायबो सेरजा दङ माबा दं आरोना लोगोफोरनि नै मुफुर गांजेमा खफ्रि ओमफ्राय मा जाखो बियो गथ'फोरनि नारग्रा गारिनो नै देन्जार थुदो साल माने लोगोफोर नायबाबो नायख'नो हाया आरो माने स्टरेजसो फुल जालायलायगोन मबाइला एकदम बेटारिसो जोबलायलायगोन होनबाबो नायबाबो नायख'नो हायाना दा जोङो बेरायगासिनो दङ नै बड'फानि जोंहा मुसुखा खाम्फा दं माने लोगोफोर नायख'बाबो नायख'नो हाया आरो बिराद बुरजा मा नायनो नै मानसिफ्रा ओरैबायदि एभेलेबेल आसामनि थसे दामसारि गान्दा गान्दा 550 दंफांजों जोबोद मोजां बानायदों माथो नै बरियानो मासालाय लानोसै नामा लाथ'ला दे ओरैनो नायग्रोबाय दे मा होनदों आदा औ प्राइसबो दंखाजोबो माने नायै मेगनासो गलांगोन होनबाबो दखानफ्रा जोबाना मेगनफ्रा आलौजोब्बाय ना इदिनो आथिंफ्रा रुवायजोब्बाय औ एसे बेरायबावसै औ गान्दा गिदिरथार नै ओमफ्राय मा बै WW नि माबा नामा बेल देरहासार बान्था जों दा एबार गेजेराव दङ लोगोफोर ओरैबायदि बिहिर जाखाबायना दा बुंनांला आरो माने डेन्जार बिहिर नै नों लादों न' बेखौ आं साले लालान्दांलै आंना बिमासो दं बिमानो एसे बुरिखौसो बायना हैसै नामा आङो नै बेहानो माबा बिब' दंनो बिब'नो लांथोंसै गोसोनाय दंबालाय हरजागौमोन बरियाखा डायमन्ड लागायदेरनो लामारसै लाया जाबाय वा लाबो आसो नै जोंख्लाब नांजोबो नै डायमन्डसोबावलै जोंना बन्दुआ लाबाय बिब'नो लानोसैनो नोरैसो गान खाबावबाय दा लाबाय नै हनै बरिया मानसि जाहांगासिनो दङ दा जोंबो माने नायगासिनो दं आरो अबेखौ नायथ'नो माने नायबाबो नायख'नो हाया दा मेथाइ खनगासिनो दङ द'जिबाथि बोसोरारि जुथुमा बर' थुनलाइ आफाद गेटआ नै बरिया बानायदों लोगोफोर बेनो मेन गेटआ बेनो लोगोफोर मेन गेटआ जोङो मेन गेटआव जोङो हाबबाय नोंथांमोना नायदो बरिया साजायखादों जोङो मोननै मोनथामसो फट' खेबजाबाय ओमफ्राय जोङो दा सिङाव हाबबोबाय आरोखि ना ओरै गासिबो जोंनि लोगोफोर दंजोबो नोंथांमोना नायनो हागोन दा ओमफ्राय नै गाबोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामाजों जोंनि हाग्रामा महिलारि सारजों फैयोनो ओंखायनो फुरा माने फुल सेटआप खालामनानै दंखायो ओमफ्राय नै नायदो मेन स्टेजआ जोंहा बेहायनो बरिया ओमफ्राय नै बाहाय माने जोंहा बिबार बावनाय आरो जाबाय प्रमदारि फैदोब्रा जोंहा बिसिनि फैनानै जोबोद मोजां मोनबोबाय गोसोआव
केमेरायाव नुजाबावलानो बिथांमोना जोंखौ दैदेनगासिनो दङ जोंखौ बेरायहोगासिनो दङ जों फैजेननायनिफ्रायनो जोंखौ बिराद मोजां केयार खालामगासिनो दंना जोथोन लागासिनो दं थांबा जों क'क्राझाराव जाहैबा जोंबो नायगोन आरो बिथांमोनखौ जोबोद मोजां नायगोन बिथांमोना जोंखौ खबरखौनो होआ सिरि सिरिसो थाङो मानोना बिथांमोना जों माने बिथांमोननो खबर हरदों नालाय बिथांमोना जोंखौ दा जोबोद मोजां केयार खालामदों आरो जों लोगोखाबोना बांसिन मानसिखौनो जों सिनायनाय लोगो मोनफैदों आरो जा बैयाव एक्सप' नोंथांमोननो देखायहैदों माने गासिबो दख'ना दखान गस्ला दखान बायदि बायदि दखान जोबमोन ओंखायनो बारा मोजां खोन्थायासै एबार थांसिना जों मोननैसो फटक लानानै बे फंनैसो बुंहरदोंब्रा बिथांनि गोसोआ जोबोद मोजां जोंखौ माने फैजेननायनिफ्रायनो गारिनिफ्राय ओंखारजेननायनिफ्रायनो जोंजों थाफानानै जोंखौ बिराद बेरायहोबाय ओंखाम जाहोबाय ओरै बे माने एरिया गावसिनि नालाय ओंखायनो दादागिरिथार बिथाङा